Ini mobil senang ada nggak? Enggak, kalau नैबे बामोनगाव एरियानि नैबे लाइमोनफोरखौ लानानै नोंथांमोना दिनै मोनसे मोजां हाबाफारि लादों मा मेसेज होगोन नोंथां? गिबि सेन्टाराव बड'लेण्ड रादाब आरो एसएम निउस टाइम्स नाव आरो BMN चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनाय बामोनगाव एरिया इयुथ कमिटिनि CYDP प्रग्रामनि बानजायगिरि जानानै बे कमिटिनिफ्राय गोजोननाय गाहाम हामलायनाय अननाय आरो सिबिनाय साफ्रोमनिसिमबो जों जासिग्रोदों। बिसेस दिनै बे प्रग्रामा जोंना 9 तारिख थांनाय 9 तारिखनिफ्राय लानानै दिनैसिम सोलिगासिनो दं। इन्टायर BBC हिसाबै जोंहा 12टा स्टेशनाव 12टा एरियायाव बे प्रग्रामा सोलिगासिनो दं आरो जों खबर मोननाय बादियाव नियार एबाउट 4,000 जनसो लाइमोनफ्रा उन्दै आरो लाइमोनफोर बे प्रग्रामाव बाहागो लानानै दिनैसिम सोलोंगासिनो दं। दिनै जोबथा दिन आरो बेबादि जोंनि बे बामोनगाव एरिया हिसाबै जोङो जोंनि इनरलमेन्ट बादियै जों मोनदों नियार एबाउट 700 जन गथ'फ्रा बेवहाय बाहागो लानानै बेबादि मोजां प्रग्रामाव बाहागो लागासिनो दं। खननाय दामनाय देनाय मोसानाय बेबादि इसोरखौ बाख्नायनाय बेबादि मोजां मोनसे प्रग्रामनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा उन्दै गथ'फ्रा सोलोंनो हागासिनो दं। दिनै जोबथा दिन जों फोथायदों बे प्रग्रामनि दारै जोंनि गोबां बेबादि मोनसे लेसनखौ मोनगोन आरो बे मोनसे परिबेसखौ लानानैनो बे प्रग्रामखौ जोङो एरेन्जमेन्ट खालामनाय जादों।